जोंनो बे जायगाखौ होयोब्ला जोङो मोजां मोनगौमोन। जोंनि BTC सरकार फेरेंगा सार बिथांखौ जोङो खावलायदों, बिथाङा जोंनो बे जायगाखौ होनांगौ। जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो डिमान्ड खालामो सारनाव, जों बिथांखौ खावलायदों बिथाङा जोंनो बे हाखौ जेन' होयोब्ला जों बिथांनिनो जों फिसाफोर जानानै जों बिथांखौनो जों सापर्ट खालामगोन। दा बिथाङा जोंनो बे हाखौ जोंनो होथारनांगोन। आरो जाय FRC कमिटियाव जायफ्रा हाबाखै बा सोजायाखै रेभिनिउआवहाय, दा बेवहाय ड्रेन जावदों होननानै जोङो खोनादों आरो जोङो नुनो मोनदों JCB लाबोनानै ड्रेनखौहाय जावगासिनो दं। बिथाङा बे ड्रेनखौबो जावालासे जे जोंनो आगुआव खोन्थाखानाय जे बे दंग'खौ जोंनो वाटार हिसाबै बिथाङा जोंनि गावबुराफोरनो खोन्थादोंमोन। दा बेबादिनो बिथाङा मावगोन, जोंनिखौबो जेन रेभिनिउआव सोफागोन। आङो फेरेंगा सारनिसिम खावलायबाय आरो जोंनि BTRनि बेबायदि जोंनि प्रमद सारनिसिमबो आङो खावलायदों। बेबो नोंसिनिनो बर' फिसा, जोंबो नोंथांमोननि बर' बिमाफोर जानानै जोङो खावलायनो सानदों, जोंनो बे रिजार्भ ओनसोलाव जोङो हाबनानै थानाय बे जायगाखौ नोंथाङा जोंनो होनांगोन। जोङो बेखौ डिमान्ड खालामदों आरो जोङो सारनियाव खावलायदों नोंथाङा जोंखौ अननायनि गेजेरजों बेयावनो थानो थाखाय जोंनो सुजुग आरो सुबिदाखौ होगोन। जोङो बेखौ फोथायदों आरो खावलायदों। दा आंनि दुखु गोनां बेबादि एभिक्सन खालामजानाय दुखु प्रकासखौ आङो जोबथा दुखु मोनदों। मानो होनोब्ला दिनै जोङो दुखुथिया दुखु गोनां बर' फिसाफोर जानानै जोङो जेरावखि थाङा जों गावबा गाव इसोरखौ जोंनि उनजों जोंनि सिगांजों जों लांफायो। नाथाय बेयाव गोबां दुखु नांथाव, जोङो बेयावहाय गोबां सुबुंफोरनि थाखाय भगबानाव नङाबा इसोरनाव जों आर'ज गाबोमोन। नाथाय बेखौ दंस' खालामनायाव जों एसे दुखु मोननानै गोबां जों सारनिसिम बिनि थाखाय जों दुखु फोरमायो। दा बेनिखायनो जुदि मोनसे आयेननि हेफाजाबै जुदि बेबायदि उच्चेद खालामबायब्ला जों BTC सरकारखौ, आसाम सरकारखौ जों नारसिनो, जों खावलायो बिथांमोन बे एफेक्टेड मानसिफोरखौ, रायजो राजाफोरखौ, मोनफ्रोमबो न'खरखौ जाहाथे मोजां रिहेबिलिटेसननि बेबस्थाखौ सरकारा लानांगौ। जों बेखौ सरकारखौ जों नारसिनो आरो जों BTC सरकारजों जों रायलायगोन। बिथांमोना जेराव थायो बिथांमोना मोजां रैखाथि गोनाङै थानो मोननांगोन, बिथांमोना सुरक्षित भाबै थानो मोननांगोन। जोङो ट्राइबेल संघआ जों मेम'रेन्डाम होखानाय दं, जों डिमान्ड होखानाय दं। बेबायदिनो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेसेबांनाखि इलिगेल एनक्रचमेन्ट दं, एनक्रचारफोरखौ सरकारा इभिक्सन खालामनांगौ। आरो जोंनिफ्राय डिमान्ड होनाय दं ट्राइबेल संघनिफ्राय, जों सरकारा जों 24 सेप्तेम्बर थांनाय बोसोरनि 2022नि 24 सेप्तेम्बराव सेमिनारनि गेजेरजों क'क्राझार साइन्स कलेजाव जोंनि मानगोनां फरेस्ट EM रन्जित बसुमतारी सार बिथांनाव जों मेम'रेन्डाम होखादों। आरो बेबायदि हिसाबै जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरखौ सार्भे खालामनांगौ, जरिब खालामनानै बेवहाय जोंनि मानसिफोर जायनाखि बसति खालामनानै दं, ट्राइबेल मानसिफोर, जोंनि खिलन्जिया मानसिफोर, भुमिपत्रफोर, बिनि थाखाय पाट्टा होनांगौ। आरो जाय नन बनाफाइड मानसिफोरा बेहाय आवग्रिनानै दं एनक्रचारफोर, बे एनक्रचारफोरखौ उच्चेद खालामनांगौ। एभिक्सन जेथिंबो बर'फोरखौ होस्रांनाय नोंथांमोना नुदोंमोन। गुवाहाटीयाव होस्रांनाय, बहाबा सनितपुर होस्रांनाय, गुबुन गुबुन जायगायाव बर' मानसिफोरखौ होस्रांनाय, गुवाहाटीयाव बेबायदि उच्चेद खालामनायखौबो नोंथांमोना नुगासिनो थादों। सम सम गोबां रोखोमनि बेबायदि होस्रांनायखौ, एभिक्सन खालामनायखौ, उच्चेद खालामनायखौ नुगासिनो थादों। आरो दा सबसे लेटेस्ट चिराङाव जानाय जि एभिक्सन, बे जाहैबाय मा, बर' एरिया, बर'नि एरिया, ट्राइबेल एरिया, 6 शिड्युल एरिया। बै 6 शिड्युल एरियायाव थानाय बर' मानसिफोरखौनो उच्चेद खालामनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। आरो गासैबो ससियेल मिडियायाव बेयो अरबादि जोंब्लावखांदों। स' फ्रेन्ड्स, बेनिखायनो आंबो फिन बेनि सायाव फंनैसो नोंथांमोननो बुंनो थाखाय लाबोदों। बबेखानि आं बेवहाय बांद्राय बाथ्रा बुंनाय नङा, नाथाय आंनि चेनेलनि थ्रुयै बै हालाय हाफाय खालामजानाय सुबुंफोरनि माखासे दुखु दाहाखौ, आपबितिखौ फोसावनो थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोदों। बेवहाय आं बांद्राय बुंनाय नङा। फ्रेन्ड्स, आंनिफ्राय आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, बबेबा हाग्रा ओनसोलाव थानाया बै थानाय मानसिफोरनि, बैहाय थाहैनाय मानसिफोरनि बांद्राय जेबो गोरोन्थि जानो हाया। बे आंनि डाइरेक्ट बाथ्रा। हाग्रा ओनसोलाव थानाया जों जुदि गुबुन बिथिङै नायोबा गोरोन्थिबाबो, नाथाय मा जानि थाखाय, बोरै, बबे कारननि थाखाय बैहाय थाहैनो गोनां जादों, बे सबसे गिदिर मेटार। मानोना सासे मानसिया बै जायगायाव ओरैनो थाहैया। बबेखानि जों सरकारखौबो 100% गोरोन्थि होननानै बुंजोबनो हाया।
मोनसेल' सरकारा बेनि गोरोन्थिया थाया गोबां समनिफ्राय गोबां सरकार बारलांबाय गासैबो सरकारखौनो दायनिगिरि होननानै बुंगोन मोनसे बाथ्रायाबो रोखा मानसिफोरा गोबां समाज सिबियारि जायोबाबो जेब्ला पलिटिक्सआव थाङो ओरैबायदि मोनसे फान्दोआव गोलैहैयो माने बाध्य जायो बेबायदि खालामनो थाखाय आं बेखौनो बुंगोन नाथाय 6 शिड्युल एरियायाव जों बर' सुबुंफोरखौ बेबायदि होस्रांनाया थारैनो जोबोद दुखु गोनां जाथाय होननानै आंबो बुंगोन आं सासे बर' सुबुं हिसाबै बेखौ जोबोद दुखुनांथाव खास्रि बिस्रि होननानै बुंगोन मानोना बेबादि समाव मा जानि थाखाय बेबादि होस्रांदों बे जोबोद साननो गोनां बिसय ना बेवहाय पलिटिक्स हाबना दं ना मा हाबना दं बेखौथ' समाजआ खिन्थागोन ना बिजेपि इउपिपिएल नि गेजेराव सिं सिं कल्ड वार जाबायदों बेखौथ' समाजआ खिन्थागोन इलेक्सनबो फैगासिनो थादों मा जानि थाखाय बेबायदि आसाम सरकारा बेबायदि हाग्रा बिफाना बेबायदि होस्रांबाय थादों बबेखानि इउपिपिएल बिजेपि एलायन्स नालाय मोननैबो सरकारानो बेनि दायनिगिरिया जागोन होननानै आं बुंगोन मानोना मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जे नटिस होदों गोबाव साननिफ्रायनो नटिस होदों नटिस होसेयावबो बै सुबुंफ्रा बै जायगाखौ नागारैनि थाखायनो बेबायदि खालामनाय जादों होननानै बुंगासिनो थादों नोंथांमोना बेखौ नुगासिनो थादों नाथाय फ्रेन्ड्स आं मोनसे बाथ्रा बुंगोन नटिस होबानो बै सुबुंफोरा माबायदि बै जायगानिफ्राय ओंखारनानै फैगोन बे बयनिख्रुइ साननो गोनां बिसय बै सुबुंफोरनो माबा मोनसे एरेन्जमेन्ट जुदि खालामनानै होआबा बै सुबुंफोरा बै जायगानिफ्राय माब्लाबाबो फैनो हाया फ्रेन्ड्स जानो हागौ बेबायदिनो जादों नटिस लबाय थादों नाथाय बै सुबुंफोरनि रिहेबिलिटेसना मा जागोन बै सुबुंफोरा बांसिनानो न' गैजारोङि ना सासे सानैयाल' न' गैजारोङि बे बाथ्राया जेबो दासिम क्लियार नङा बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा न' गैजारोङि बै सुबुंफोरनि थाखाय बेबस्था खालामदोंना खालामाखै सरकारा ना नटिस लबाय थादों बे जोबोद साननो गोनां बिसय बेनिखायनो जोंनि सरकारफोरखौ जों ओरैबायदि बुंनो हागोन माने पावारखौल'सो इउज खालामनो गोरों नाथाय बै पावारनि जि फिथाइ इयुन फिथाइखौ बांद्राय माने साननो रोङिखौनो जों बुंनांगोन मानो होनबा जोङो जा समनिफ्राय माने बुजिनो हानाय जादों बै समनिफ्राय जों नुबोदों बेनो जाबाय थादों कंग्रेसनि दिननिफ्राय हमनानै दिनैसिमहालागै बेनो जाबाय थादों होस्रांनाय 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 बर'फोरा बांसिन होस्रां जानायखौ जों नुबोदों आरो बै हाग्रा ओनसोलाव बा हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै थाहैनो मोननायाबोथ' सरकारनिनो गोरोन्थि नङा होमबा फ्रेन्ड्स दिनैनि थासारियाव हाग्रा ओनसोलखौ रैखा खालामनाया दरकार आरो फ्रेन्ड्स मोनसे बाथ्रायाबो रोखा जोङो हाग्रा ओनसोलाव सरकारा बेबायदि आयेनखौ थिलायना होनानै गुरै खालामना होनायनि थाखाय बेबायदि थाहैदोंमोन समजों लोगोसे मानसिफोरा थाहैदों नाथाय फ्रेन्ड्स दानि जुगाव बैबादि आयेन कानुनखौ नेमखान्थिखौ सोरबा मन्थ्रिया फैसा जानानै सोरबा अफिसारा फैसा जानानै बेबादि 2 नम्बर खालामनानै थानो होनायखौ चान्स मोननानै नोंथाङा थाहैयोबा फिउचाराव जोंनि हाग्रा ओनसोला जोबलांगोन आरो जोंनिनो फिन खहा जाफिनगोन बेनिखायनो फ्रेन्ड्स सुबिदा मोननानै लोरबां मोननानै गुरै मोननानै जोङो गासैबो जायगायावनो हस्तक्षेप जुदि खालामोबा बे जोंनिनो खहा गोनां फिथाइ आरो बिनि फिथाइया दिनै नोंथांमोना नुगासिनो थादों बेबादि समजों लोगोसे सोरबा गुबुन टाइपनि सरकारा फैनोसै आरो बै सरकारा होस्रांनोसै माब्लाबा सोरबा फैसा जाग्रा माने मन्थ्रि फैनोसै बै मन्थ्रिया चान्स होलायनोसै बेबायदिनो जाबाय थागोन नाथाय बेबायदिनो जोंनि मिथिंगायारि सम्पदाबो जोबस्रांगोन लोगोसे जोंनि जि हालोद बे हालोदाबो नस्थ' जालांगोन इजि मानि ओरैनो आरामै मोननाय सुबिदाखौ जुदि लाबाय थायोबा मोनसे समाव जों गावनो बादाल जागोन जों गावनो बादुला बादुलि जागोन आरो जों मोनसे समाव जेबो मावदाङा फरायनायबो नङा बेबायदिनो जों डेस्ट्रय जालांगोन जोंनि हारिया जंगलाव थाग्रा हारि जानानै थालांगोन जों अराय समनि थाखाय स' फ्रेन्ड्स बे बाथ्रायाबो सैथो नाथाय फ्रेन्ड्स बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव जों 6 शिड्युल एरियायावनो बर' मानसिया ट्राइबेल जानानै एसटि जानानै जों बेबायदि होस्रांजानाया सबनिख्रुइबो दुखुनांथाव आरो बै होस्रांग्रा सुबुङालाय सोर बै होस्रांग्रा सुबुङाबो नों आं जोंनिनो सुबुं नङा होमबा फ्रेन्ड्स स' जोंनि मानसियानो जोंखौनो दिनै आयेननि बोनथेनायाव हाथे जानानै बेबायदि होस्रांनाया जोबोद जोबोद दुखुनांथाव फ्रेन्ड्स दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा मुस्लिमानो जा सावथालानो जा बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन गिर्जा न' गायसनदोंमोन बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै खुलुमै खुलुमै खावलाय खावलाय जों रेन्जारफोरनाव दियाबुफोरनाव जोङो खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों जोंनि बिखाया दिनै गावखांदों खामब्लिखांदों गोबां दुखु फैदों जोंनि फिसाइफ्रा खस्थ' खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन नाथाय जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन
गोसोआव मा सानदों बर' बिमानि मोदै गनायखौ नों सिनायग्रा सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया जोङो बे गोथार न'आव बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार जोङो बेबादि भारतनि लिडार गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो जोङो उपबास थायोमोन जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गाज्रियाव थानानै नासयनो हास्थायदों जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय बेयो बर'नि मोन्थायखा जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि आरो जोङो थांनाय नङा जोंहा मुंबो गैया थांफिननो थाखाय नोंथांमोना जि खालामो खालाम अब्लाबो जोङो जोंनि जिउखौनो जों बावगोन जों मालाबाबो ओंखारलांनाय नङा जोंहा गुबुनाव हा गैया जों हा गैयिनि जुनैखायनो जों जोंनि जिउखौहाय दान होनो ओंखारगासिनो दङ जोंनि फिसाफोरखौ जों